नै दिनै हासबेन्डआ मा संना होनो नागिरदोंथाय आंनो खिसिरि संनांदों नोंनो हो खिसिरि खिसिरि नै खिसिरियावनो नै माबा पटलबो होलायनो नागिरदो ओमफ्राय खांख्लर रोङाबाबो दिनैसो गिबि संहांदो फार्स्ट टाइम नामा दिनै फार्स्ट टाइम खिसिरि संनानै जाहोनो नागिरदों आरोना हासबेन्डआ आंखो मालाबाबो संफेराखै इयो दा नायनोसै रोङोना रोङा नाजानोसै आंबो रोङाबाबो ओमफ्राय माबा एसे मिजि मिजि हानांगोन खोमा पटलखौ ना आलुबो मोनजायोना मोनजायामोनथाय आलुखौ हो आलु होबा गोथावसिन जागौमोन खोमा मोनजागोन ना मोनजायामोन पटलाबो गोरलैसो सं गोरा नंबाङा अ इदि हा आं होनबाय थाला दे नों माबायदि संनानै जाहोयो इदिनो जानोसै आं दिनै उपाय गैया होनलाय रावबो गैया दिनै हासबेन्डजों आंजोंल' दङ मैथाया जि मोजां जाना दं जानानै जानोबो मोना जाहैबाय दायो मैथाया जि मोजां मोजां जानानै दंखायो ओइ नैथिंनियाबो जि आराम आराम जानानै दङ दालियाव होनानै जि गोथाव जाखागोन ओमफ्राय नाजोबो ओमफ्राय नैफोरबो नै मोजां मोजां जानानै दङ मैथाजों ना जायामोन नोंसोरो सान्दुं गोसाथार सं हो संग्रा मानसि गैयिखाय बायोनोहाय खिसिरिखौल' जेनथेन मेनथेन संथारनोसैनो आंनि थाखाय मैथाजों ना दा गरमाव मैथाजों ना जि गोथाव जागौमोन नोंनि संनाय माला मोनजागोन जाबाय आंनि संनाय माला मोनजागोन जागासिनोनो र' मास मोनसे जाबाथाय संना जाहोनोसै आङो हाथारलानो आंनि संनाय जानो लुगैनाया हासबेन्डआ बाबुआ मास मोनसे जाबाथाय संना जाहोनोसै गलापिनि खिसिरि संगासिनो लोगोफोर एकदम नर्मेल संदो लोगोफोर जेबो होआखै खांख्लर होदो पटल मुग दालि माइरं संख्रि बेखिनियानो र' आं ल' खाथियाव देखायनि नै लोगोफोर गोदौबाय दं नै जानो नायनाय मायसा जाखोबा साखिनायदो औ सारि मोनबाय सं मायसा जादों मोजां मोजां संख्रियाबो ग्रोब जाखादो ओमफ्राय हालदै होआखै नालाय गुफुर आरोना नै होमबाबो जानोसै गोथाव जादों दे बांद्राय गाज्रि जायाखै खांख्लरखौ एसे गिदिर गिदिर होनाय नङा मोननैसोल' होदो बाबा नै बाबाया आंनो खिसिरि संना लाबोदो सारि मोनबाय बाबा नोङो ए नोंबो जानो खिसिरि जानो माला जानो हानाय जागोन नों बाबा ओइनो साखि नायनो हल लाबोनाय खुरिया साखि नायखांबाय आङो ओमफ्राय नै जाथों होननानै होफैखाबाय आरोना एसे बुरजायैनो नै ओमफ्रायो दिनै फार्स्ट टाइम हौवानि खिसिरि संनाय मोनजाबाय आङो ओरैनोलाय ओंखाम ओंख्रिफोरखौ मालाबा मालाबा सङोमोन आरोना ओमफ्राय खिन्थु खिसिरि संफेराखैमोन इयो मालाबाबो दिनै फार्स्ट टाइम संबाय आरोना हिन्जावनि थाखाय ओमफ्राय दा गोथावबो जादों एकदम सिम्पोल संबाबो गोथाव जादों आरोना लोगोफोर जेबो होआखै संख्रिल' होदों हालदैबो होआखै ओमफ्राय मुगु दालि एसे होदो खोमा ना मुगु दालि खांख्लर पटल होदो बुद दालि दंमोन बुद दालिखौबो होनो हागौमोन ओमफ्राय बावदोनो हासबेन्डआ दा जानोसै होमबाबो गोथाव जादों एसे जाथारि नङा दैखौ लाबासै आरो नोङो आङो हो गुदुंथारहाय एसे गुसु जाथो र' दै लाबो दै गांदो लाबो होमबा फ्लाक्सनिखौ एसे गुसु जाथो र' जाथारिखौ गोथाव मोनजादोहाय